आरो हाइट आरो चेस्टआ बेसे जानांगौ बेखौबो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम फारियै नायलांबानो जाबाय। फारि फारियै जों गासिबो कमप्लिट डिटेल्सखौ सावरायलांगोन। दाना नेक्स्ट फैदो जोंनो गिबियावनो मा नांगोन एडमिट कार्ड। एडमिट कार्डखौ जोंनो एन्ट्रि लेभेलाव नांथारगोन एडमिट कार्ड आरो नोंथांमोननि जायखिजाया आधार कार्ड, भटार कार्ड, पान कार्ड लानांगोन। लोगोसे नोंथांमोना पासपर्ट साइज लानांगोन फट'कपि नोंथांमोननि गावबा गावनि एडमिट कार्ड। एडमिट कार्ड, आधार कार्ड, भटार कार्ड, पान कार्ड, DL जायखिजाया मोनसे आइडि प्रुफ लोगोसे लांफाथार आरो पासपर्ट साइज फट' बेखौ गांनै खालामनानै लाथार। आरो लोगोसे एडमिट कार्ड, आधार कार्ड आरो पासपर्ट साइज फट' बेखौबो गांनै खालामना लाफा। हायोबा फट'खौ गांनैनिफ्राय गांबासिम खालामनानै ला। दाना फैदो रानिंआ जोंना बेसेबां नांगोन हौवासाफोरनि थाखाय बेसेबां खारगोन जागोन 26 किल'मिटार विदिन 4 आवार्स। 4 घन्टानि गेजेरावनो नोंथांमोना खारनांगोन बा थाबायनानै कमप्लिट खालामथारनांगोन। बेसेबां 16 किल'मिटार्स बेसेबां बिसिनाबो समा 4 आवार्स। एखे समानो हिन्जावसाफोरनिया एसे खमसिन। बेसेबां खमसिन 10 किल'मिटार खमसिन। हाइट आरो ST केटेगरिनि बेसेबां जानांगौ ST फोरनि थाखाय मेल आरो फेमेल बेनि गेजेराव ST फोरनि थाखाय मेलफोरनि थाखाय ST हिल्स बा प्लेननि एखेयानो बियो 153 सेन्टिमिटार जाथारनांगोन नोंथांनि गोजौआ। आरो हिन्जावसाफोरनि थाखाय STP एबा हिल्सनि थाखाय 145 सेन्टिमिटार जाथारनांगोन। बेबायदिनो चेस्ट मेल फेमेलनि ST केटेगरिनि थाखाय बेसेबां नांगौ मेल हौवासाफोरनि थाखाय बेसेबां नांगौ नर्मेलै 79 माने फुवारालासिनो 79 सेन्टिमिटार जानांगोन आरो फुवारनानै एक्सपेन्डेड 84 सेन्टिमिटार जाथारनांगोन। नोंथांनिया जुदि 80 जायोब्ला 85 जानांगोन। 80 जायोब्ला नोंथाङा जुदि फुवारनानै 85 खालामनो हाथारनांगोन यानि 5 सेन्टिमिटार गुवार फेदेरनो हाथारनांगोन। बेबायदिनो फेमेलफोरनि थाखाय गैया बिसोरनि थाखाय बिदि गैया। बिथांमोननि थाखाय रानिंखौ 16 किल'मिटारखौ कमप्लिट खालामनो हाबानो जाबाय 4 आवार्सआव। बिनि थाखाय बिथांमोनखौ गोजौखौ सुगोन आरो बिथांमोननि कमप्लिट जागोन। जायफोर बिथांमोना क्वालिफाइड जागोन बिथांमोना मानि थाखाय बाइभानि थाखाय भक टेस्ट एबा बाइभा टेस्टआव लिंहरनाय जागोन थाबैनो। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। थेंक